खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 21 जानुवारि 2023 बारा जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोजां मोनलायनायनि बारहुंखा बारदों। मोजां मोनलायनाया थारैनो खाना नामा? राजस्थान रायजोनि श्रीगंगा नोगोराव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। सासे फिसाय गोनांखा जुलि जानाय आइजोआ आरो बेनि मोजां मोननाय सेंग्राया आइजोनि फिसायनि एबा गावनि फिसाजो गथ'खौ गंसे खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय बायजोआव गारनानै बुथारनायनि जाहोनाव सानैबो एरेस्ट खालामजादों। हमजानाय सानै दुथांफोरनि मुङा जाबाय सुनिता आरो सानी। बिसोर सानैया थांनाय गोलाव समनिफ्रायनो सिरि सिरि मोजां मोनलायगासिनो दंमोन आरो बिसोरनि मोजां मोनलायनायखौ बिसोरनि फिसाया मिथियामोन। उनाव गासैबो जाथायखौ गथ'आ बिफानो खोन्थागोन होननानै बुंनायाव गथ'खौ ट्रेननिफ्राय गावहरदों आरो बुथारजानाय फिसाजोनि मुङा जाबाय किरण, 3 बोसोर बैसोनि। लोगोसे सानै दुथांखौ फासनि साजा होनो थाखाय गोख्रों दाबि खालामनाय जादों। मोनसे मुगैथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। छत्तीसगढ़ रायजोनि मुंगिलीआव फरायसालिनि बासनि कन्डाक्टरा सासे 5 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। जाथायखौ खालामग्रा दायनिगिरि दुथाङा 41 बोसोर बैसोनि, नाथाय बेनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै आरो बे दुथाङा गथ'खौ न' मोनहैहां जानाय समाव न'सिम दोनलांगोन होननानै बासनिफ्राय बोख्लायनानै लामा ससेयाव बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। उनाव गथ'आ न' फारसे गाबै गाबै थांनायाव आरो गथ'नाव थै गोजा नांलानायाव गथ'खौ डक्टराव लांनाय समाव जाथायखौ मिथिनानै जाथायनि सायाव गथ'नि न'खरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो दायनिगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै सोमखिखांदों मानोना उन्दै गथ'खौनो बासनि कन्डाक्टरा जिनाहारि खालामदों। मागो दमासिनि कामाख्या मन्दिराव गोबां मानसिफोरा खुलुमफैदों। मागो दमासि। मागो दमासियाव गोबां मानसिफोरा खुलुमो, रंजा बाजा खालामो। बेबायदिनो गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय फैयो बे कामाख्या मन्दिराव। सोरबा सोरबा बोरमा दानो फैयो, नै बोरमा दानो लांदों आरो बेहाय नालेंखर बुख्रुबो। नै मानसिफोरा नै नालेंखर देख्रुबो। बे जाबाय नालेंखर देख्रुबग्रा जायगा। खनसेनो देख्रुबाथाय मोजां, खनसेयाव जायाबाथाय एसे बोरैबा आरो। नै बेना खननै जाबाय, खननै। आरो नै बेहाय बोरमा दानो फैदों, बोरमा। बेबायदिनो बोरमा दानो फैयो आरो नै बिसोरो फट' साफायो। नै এটা ফটোর কিমান লয়? 150 আছে, 100 200 बेबायदि आरोना। मागो दमासिनि फेस्टिभेल जादों कामाख्याव। मागो दमासिनि गोबां मानसिफोर फैदों बेहाय। दिनै मागो दमासिनि 4 ना 5 बेबायदि कालार जानानै दङ। बेबायदि गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय बेहाय रंजानो फैदों, खुलुमनो फैदों, सिबिनो फैदों। गोबां मानसिफोर दङ। दिनै आरो फेस्टिभेल दङ। बिसोर दासो हाबा जादों जानांगौ, दासो जुलि जागोदान जानांगौ बे सानैया। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।